खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव जेंना जेंसि सोमजिगोन, गिदिर फुजा होनांनो हागौ। बृष राशि। साननाय बायदि खामानिफ्रा जाफुंनाय नङा, गोसोआ असान्ति जाबाय थागोन। मिथुन राशि। जेंनाफ्रा जोबस्रांनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गासैबो हाबाफ्रावनो मुलाम्फा गोनां जागोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। सिंह राशि। थाबथानानै थानाय खामानिफ्रा जाफुंगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि। सानाय सुनाय बेमार सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। तुला राशि। गावनि गोरोन्थियावनो मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया मोजां। वृश्चिक राशि। नोंथांजों सुथुर जाना थानाया जोबस्रांलांगोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। धनु राशि। दाय मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। मकर राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो आरामै थानो गोसो जागोन। कुम्भ राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मीन राशि। गोदान मिजिं लाना आगान सुरनो हागोन, गोथार सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।